गरेसर फरायसालिमायाव दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि 60थि जोनोम सानखौ फालिदों। दिनै आसाम नाङैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एबा दिनैनि 31 मार्चखौ फरायसा सान फोसावनाय लेखायै दिनै गरेसर फरायसालिमायाव हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिजिरगिरि डक्टर रश्मि चौधुरी बिथांजों लोगोसे बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी, 30 नं गरेसर बियामनि एमसिएलए पवित्र कुमार बर' आरो गरेसर फरायसालिमानि गोरायुं उमेश बर', गरेसर फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि महिदर बर' आरो गरेसर फरायसालिमानि बिबुंगोरा आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै गोजोनथाव बाथ्रा साबायखर खुलुमबाय। दिनै गरेसर माने कलेजा छात्र आफादखौबा आरो माने फोरोंगिरि बिथांमोना माने फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान हिसाबै फालिदों। बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो बे साबायखरनि लोगोसेयैनो आङो आसाम सरकारखौबो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारखौबो आं साबायखर बावदों। मानो होननानै बुङोबा दिनैनि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा डिमान्ड खालामबाय थादोंमोन फरायसा सान हिसाबै। दा बेखौ आसाम सरकारा जिहेतु होबाय दिनैनि सानखौ फरायसा सान हिसाबै, बेनि थाखायनो आं आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। आरो दा बे हिसाबै गोजोनग्लायनाय सान होननानै बुंनांगोन। जिहेतु फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो अबदानै खेबथामैबाबो भारत माने संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानैबाबो मोनथाम सुक्तिनि गेजेरजों मोनसे खान्थि सुक्तियाव लागै फैनो हाबाय, जायखौ जों बिटिआर सुक्ति होनना बुंदों एनडिपि आरो आबसुनि। बे सुक्तिया गोजोनथाव सुक्ति आरो हिसाबैनो जाय बिथांमोना दैदेनदों मानगोनां माने आबसुनि आफादगिरि दानि जितु बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो माने मानगोनां एनडिपिनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी सार, बिथांमोननि जितु सुक्तिया दिनैनि माने आबसुनि डिमान्ड लोगोसे माने बिटिआर सरकारनि डिमान्ड हिसाबै आसाम सरकारा जितु गनायनाय फरायसा सान, बे बाख्नायथाव सान होननानै बुंनांगोन। आरो बियो माने मानो होनोबा फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि मावखान्थि बाख्नायथाव। मानो होनोबा दिनै खेबथामै सुक्ति जादों बिथांनि आदर्शखौ। जेरैबायदि बिथांनि डिमान्डआ बर' रावखौ भारतनि संबिधाननि माने आन्दाराव माने 8 सिडिउलाव सोसननानैमोन, बेखौबो जों मोननो हाबाय। दिनै माने संकसनिफ्राय सदियासिम डिमान्डमोन फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु माने डिमान्ड, बे डिमान्डनि गेजेरजों दिनै बिटिआर सुक्तिनि दारै संकसनिफ्राय गहपुरसिमहालागै सहैनो हाबाय। माने एमेन्डमेन्ट खालामनानै आरो बारायबावबाय 40टा समष्टिनिफ्राय 60टा समष्टि जानायनि लेभेलाव थांबाय हिसाबै माने बे आदर्शआ संकस सदियालागै थाङाखैबाबो जिखिनि बारायलांबाय बियो बाख्नायथाव होननानै बुंनांगोन। बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो माने मावखान्थि होननानै बुंदों आं दिनै। हिसाबै जोबोद सान्थि मोन्दों, गोजोननाय मोन्दों। बेखिनिखौनो बुंबाय, गोलाव बुंला। गासैबो बर' रायजो राजाखौ मा बुंनो सानो दिनैनि जे साननि आङो दिनैनि साननि दारैनो बर'नि माहारिखौ, बर'नि गासै माने आफादनि दैदेनगिरि लोगोसे सोद्रोमाफोरखौ खावलायनो सानदों आरो माहारिनि गासै रायजो राजाखौनो खावलायनो सानदों। फरायसा सान जिहेतु जों मोनसे सिक्रिटि मोननाय, बयबो जेन फादार उपेन्द्रनाथनि सानखौ दिनैनि थारिख जेरैबायदि मार्चनि 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालियो, बेनि थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। थारैनो दिनैनि बे फालिथाया जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद गोसो होनो गोनां आरो जोबोद जोंनि थाखाय सुखुनि रादाब जे मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु जोनोम सान, बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि रायजो सोरखारा जे फाथिदों बा फालिनो थाखाय बयखौबो बिथोन होदों। थारैनो जों दुग्गाथाव। जोङो दिनै मानिनांगोन जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे साननाय थांखि मिजिंआ अराय गोजोर जानानै थागोन आरो जोंनि थाखाय मोनसे इयुन जोलैनि थाखाय मोनसे गेदेर बिहोमा। दिनैनि साना थारैनो जोबोद सुखुनि सान। मा बुङो जिहेतु दिनै बर' हारिखौ मा खालामनो लुबैदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सान?
दुलाराय बर' माहारिखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे बेखौनो बुंनो लुबैयो जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बादि जा जुजिनानै जोंनि जाथिनि थाखाय बा हारिनि थाखाय जिखिनि मावबोबाय जा आद्रा खामानि दं बेखौ इयुन जेनेरेसना जाहाथे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मिजिंजों इयुन जेनेरेसना जे बर' जातिखौ आरो गोजौनिफ्राय गोजौ थाखो फारसे दैदेननानै लानानै थांनो हायो बेखौनो आङो दिनैनि बे गोथार सानाव हास्थायो। बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनायनि थाखाय जोंनो बिथोन हरदों आरो बे लेखायै जोंबो गरेस्वर कलेजाबो जिहेतु सरकारनि बिथोनखौ फालिनानै बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जों गाजा गोमजायै दिनै फाथिनाय जादों आरो बेयाव जोंनि रिसार्च पार्सन बिथां साहित्य एकाडेमिनि एवार्डी बिथां रिता चौधुरी फैदों आरो MCLA आरो लोगोसे BTRनि EM रनेन नार्जारी बिथांमोना फैदों आरो जोंनि गभर्निं बडिनि चेयारमेन बिथां महिधर बर' सारा बेयाव नुजाथिदों आरो गासै फेकाल्टि मेम्बारफोरानो बेयाव सहयोग खालामदों हेफाजाब होदों आं बेनि थाखाय गासैबोनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय बे फरायसालिमानि माने गाहाय गोरायुं हिसाबै आं साबायखर बावहरदों। बर' हारिया जिहेतु नोंथाङा सासे बर' हिसाबै दिनैनि जि सानखौ फरायसा सान महरै जिहेतु सोरखारा फोसावबाय बे बिथिङाव माबोरै मा फोरमायनो सानो? आं जोबोद गोजोननाय मोन्दों थारैनो बुंनो थाङोब्ला बिथांनि थैनाया दिनै 90 मायथाइयावनो रुंसारि जालांदों बा थैदों खिन्थु सिगाङावनो बे हाबाफारिया सरकारा बेखौ लानांगौमोन खिन्थु लायाखैब्लाबो दिनैनिफ्राय जिखिना बिथोन होदों बेखौ आं गोजोननाय मोन्दों आरो इयुनफोरावबो जाहाथे बेखौ गाजा गोमजायै फाथिनाय जायो। दिनै खायफा फरायसालिमायावल'सो नङा गुदि फरायसालिनिफ्राय गेजेर गोजौ गासैबो मोनसे ओनसोलाव जाहाथे एवारनेस उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आसलथे मा बुंनो थांदोंमोन मा मावनो थांदोंमोन बिथांनि फिल'सफि आइडिय'लजिया मा बेखौ जाहाथे जोंनि खना खनलानि मानसिफोरा हयथ' बुजि मोनो खारन बिथाङा जि थुंगिनाया गोबां बोसोर जालांबाय खिन्थु निउ जेनेरेसना दिनै बिथांखौ सावगारियावल'सो मिथिगौब्लाबो बिथांनि बुंनाय बिथांनि मावनाय बिथांनि क्वालिफिकेसन बिथांनि टेलेन्टसि बे गासै बाथ्राफोरखौ हयथ' उन जोलैफोरा मिथिनो खाबु मोनगोन। दिनैनि जानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै खुंनायनि थाखाय बिसेसबा बे आसाम सरकारा खुंनायनि थाखाय जि थांखि लानाय गुबुन गुबुन सोलोंसालिफोरावहा बेनि थाखाय आं गिबियावनो साबायखर हरदों आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे संग्रामि बेक्तिमोन बिथाङा जि आंखाल बे आंखालखौबो फेजेननानै गावनि जे हारिनि थाखाय सोलोंथाइनि बिथिङाव समाजनि बिथिङाव आरो गांनाय उखैनाय राजखान्थि समाजखान्थि बा हारिमुवारि गांनाय उखैनायनि बिथिङावहा थार जेनाखि मोन्दांथिनि गेजेरजोंहा हारिखौ दैदेनलांनायनि गेजेरजों गावनि जि मोन्थाय बे मोन्थायनि थाखाय जानाखि संग्राम खालामबाय बे संग्रामनाया गोमोथावना आरो बे संग्रामा बर' जातिनि थाखाय अरायनि थाखाय थुलुंगा जानानै थागोन आरो बे थुलुंगाखौहा जोङो गोसोआव लाखिनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेखौ मावलांनो हायाखै मावलांजोबनो हायाखै बेखौ इयुन जोलैफोरा मावलांजोबनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो मावलांनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानानैहा आवगायबोगोन बेखौनो मिजिंथिदों आरो बे मावफुंनो हाब्लासो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि जोनोम सानखौ फालिनाय बे फालिनायनि ओंथिया थागोन आरो लोगोसे जोंनि हारिखौ गोजौ बुहुमनि बिखायाव गोजौ हारि हिसाबै फसंनायनि जेनाखि थांखि बे थांखिखौ जाफुंहोनायनि खेथ्रआव बिथाङा मिजिंथिनाय बायदियै जाफुंहोनायनि खेथ्रआव जोङो आवगायलांनो हागोन जाफुंसार होनो हागोन बेखौनो बुंबाय दिनैनि गोथार सानावहा आरो बिथांनि बागै आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो मोजां हामलायनायखौ बावनाय जाबाय आरो